मिउजिक भिडिअ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बैसोना फैसालिखौ बारलांगोन समनि बोहैनाया। अमर सिंह बर'नि गोदान रमान्टिक आं बै सोनाब फैसालिखौ मेथाइखौ रिलिज खालामबाय। दोनलांगोन ना नोंसोर लोगोसे आंखौ गोथां बिबारनि माला गानहोनानै। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गणेशपुरनि खातपारा गामिनि थागिबि अमर सिंह बर'आ रोजाबनाय गोदान मिउजिक भिडिअखौ एबी प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव रिलिज खालामबाय। बे गोदान मिउजिक भिडिअखौ बेखेवनानै होयो बर'नि मुंदांखा मेथाइ लिरगिरि फुलेन बसुमतारी। जाखांफुनाय मेथाइ लिरगिरि मिजिं बरगयारी लिरनाय आरो देंखोजों अमर सिंह बर'नि मिउजिक दिथा होनायाव आं बै सोनाब फैसालिखौ मेथाइखौ रोजाबदों अमर सिंह बर'आ। इन्डियान आर्मी आसाम रेजिमेन्टआव साख्रि मावनानै हादर रैखाथि होग्रा अमर सिंह बर'आ गावनि आंगो हारिमु सिबिनायखौबो गोरबोआव लानानै मेथाइ रोजाबनाय आयदायाव मैखोमै आगान होबोदों। रायजो राजा नोंथांमोना एबी प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै अमर सिंह बर'नि गोदान मिउजिक भिडिअ आं बै सोनाब फैसालिखौ नायहैनो हासिगोन। गिबियावनो गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों बे मेथाइखौ दिनै मोजाङैनो रिलिज होनो हाबाय जोङो गोबां खस्थ'नि गेजेरजों। आरो गिबियावनो आङो आदा फुलेन बसुमतारीखौ थेंक इउ स' माच आंनि मिउजिक भिडिअखौ बेखेवना होनायनि थाखाय दिनै। बे मिउजिक भिडिअखौ आंनि चेनेलाव एबी प्रडाक्शनाव होनाय जादों। गासैबो रायजो राजा नोंथांमोना बे मेथाइखौ खोनासंना मोजां मोनगोन, अनसायना लागोन आरो हेफाजाब मोनगोनखौ आङो मिजिंथिबाय। आं मेथाइ रोजाबनाया दासिमबो आङो 45सो मेथाइ जाबाय रोजाबनाया 45 मेथाइ जाबाय आङो रोजाबनाया। मिउजिक भिडिअ आंनि नैबे 7 नाम्बार मिउजिक भिडिअ आंनि बेयो गाव फाव खालामनाया आरो गोबां मेथाइ दङ बेलेग प्रडाक्शनाव थांनाय मेथाइ। नोंथाङा दासान्दि मा मावनानै दं? जब मावगासिनो दङ आसाम रेजिमेन्टआव। आङो 2016आव आङो भर्ति जादोंमोन इन्डियान आर्मि आसाम रेजिमेन्ट 190 आसामाव। नोंथांनि डिउटिया बबाव? आं डिउटिया दा मणिपुराव दङ। नोंथांनि मेथाइ रोजाबनाय बिथिङाव जेनेबा नोंथांनि आफादनिफ्राय जेबो उसुबिदा जाया नामा? आंनि मेथाइ रोजाबनायाव बिदि आङो जेबो उसुबिदा जाया। आङो हाजासे आङो जोबोद माने हेफाजाब मोनो आंनि इउनिटनिफ्राय। जिबायदि आं मेथाइ खनबोदों आंखौ गोबाङानो सापर्ट खालामबोदों। गोबां ट्राइबेल दङ जोंनि इउनिटआव मणिपुरि, मिज'राम, नागालेण्डनि, आसामनि बिदि बहुद ट्राइबेल दङ। आंखौ गावसोरा आंनि मेथाइखौ बुजि मोनाबाबो माने बहुत हेफाजाब होयो, अननाय होयो आरो आवगायलांनो माने बहुत मोजां खाबु मोनसे दिन्थिना होयो आरो। दासिम सोरजों मेथाइ खनखो? दासिम आं मेथाइ खननाया आङो गावबो सिंगेल मेथाइबो बहुत दङ। बेनिफ्राय आङो आयं सलिखाजों आङो 7ता 8तासो मेथाइ रोजाबबोबाय आरो जोंनि खाथिनिनो जोंनि नितामनि बर' आगै आरो इलिसा बिसोरजोंबो मेथाइ खनबोदों आङो दिनैसिम। फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरा जौस्राङाव नागिरोबा नोंथाङा थांगोन ना? आं बिदि माने मोनसे बाथ्राखौ बुंनो सानो आं दिनै गोबां मानसियानो आंखौ कल हरो SMS हरो लाइभ पारफरमेन्स आदा नों मानो फैया होननानै। आंहा किसुमान प्रब्लेमनि थाखाय आङो दिनै नुजाथिनो हायाखै। मानो होनबा आङो अन डिउटियाव थाबा माने टाइम मिलाया जायो, सर्ट जायो आंहा गोबां। दा जेने धरिन' मणिपुरावसो दं आङो, बेखायनो किसुमान प्रग्रामफोराव लिंबा आङो फैस्लाबनो हास्लाबा। बेखायनो आङो रायजो राजा गासैनिसिमबो आं निमाहा बियो जाहाथे आङो रिटायार जानाय उनावसो आं लासै माने आङो लाइभ पारफरमेन्सआव फैगोन आरो। गोजोननाय मोन्दों बिथां अमर सिंह बर'नि बे मिउजिक भिडिअखौ बेखेवनो मोननानै। बे मेथाइखौ लिरदों बर'नि जाखांफुनाय मेथाइ लिरगिरि, मेथाइ रोजाबगिरि मिजिं बरगयारी फंबाया आरो बे मेथाइखौ रोजाबदों अमर सिंह बर' फंबाया। बेनिफ्राय बे मिउजिक भिडिअआव गावनो फाव खालामदों बिथाङा। माबायदि जादों? मेथाइआथ' मोजाङानो जादों, मिउजिकआबो मोजां जादों। मिउजिकखौ खालामदों जोंनि बर'नि मुंदांखा मिउजिक कम्प'जार अमर बर' फंबाया। आरो बे मिउजिक भिडिअआव आं गावबो बाहागो लानो मोनदों, लानानै मोजांबो मोनदों। मेथाइखौ बयबो अनसायगोन, लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होननानै मिजिंथिबाय। बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि बे मिउजिक भिडिअ बेखेवनाय हाबाखौ फोजोबनाय जाबाय।
थारैनो आङो गोजोननाय आरो बावहरनांगोन बिथां अमर बर' फंबाया सासे आर्मियाव मावनानैब्लाबो बिथाङा हारिमुजों लोब्बा लाखिनानै जे जोंनि खातपारा गामिनि मुंखौ लाखिबाय थादों आं बेनि थाखाय फंबायनिसिम साबायखर बावहरग्रोबाय बिथाङा दिनैसिम गोबां माने मेथाइ रोजाबनानै मिलौदो गारांजों गावनि मिलौदो गारांजों रोजाबनानै रायजो राजाखौ गोजोन होबाय थादों थारैनो बिथाङा आब' सुलेखा बर'जोंबो रोजाबनायखौ नुनो मोनदों बा जों खोनानो मोनदों लोगोसेयाव बिनानाव नितामनि बर' बिथांजोंबो जोङो रोजाबनायखौ नुनो मोनबाय बा खोनानोबो मोनबाय दा जों बिथाङा गावनि इयुननि जि गावनि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय आरो गावनि जि इयुननि जाफुंनायखौ हास्थायनाय बिथांनि सायाव जों मदद आरो थुलुंगाखौ होलांबाय थागोन आरो रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायो जाहाथे अमर फंबाय बर'आ AB फेसबुक पेज दं बे फेसबुक पेजाव इउटुब चेनेलाव जाहाथे बिथांनि मिउजिक माबाखौ भिडिअखौ नायनानै बयबो लाइक अनसायो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामो बयबो बिथाङा इयुनाव जाहाथे साक्सेस जालाङो बेखौनो आङो गामिनि जानानै बिथांनि फारसे आं साबायखर बावहरबाय गोजोन्थों